मार मानसि नै देखो जाना दासो मार मानसि फैदों हो देखो जाना साबाना मन्दिरनि गेट भगेश्वरी मन्दिर ना मामोन भगेश्वरी मन्दिर एबार जों 2 टाइम कृष्ण देवाय नमः जय कृष्ण नारायण मा बिलाय बाथौ पिंजरा दं सिंगारि नै बिबारा नाम नोंसिनि बिबार लायो दा बिबार मासियानि मार मानसि दं नै बिराद मानसि खुलुमफैदों सेंग्रा सिख्ला बोराय बुरि गासिबो आंबो खुलुमनायाव जागोन नोङो दावरायखौ आं दोनगोन दोननो दावखौ सोंनो जागोन पास किस खालामबाय आङो मिथाइ बायना नामा नोङो मा मेथाइ ओइ मा बिलाय मा बानो बिं जायालै नोंथाङा जायाब्रा आंथ' जाखाथारा मार मानसि नैजों मेला जादों नै टाइगार नामा मोनसे गिदानो माबा सिमेन्टनि माबासो आं नुयावरा सोरबा साथि लायो सोरबा बायटारि होनासो लागोन बायटारि होनासो लागोन सब pujan malam ini. Halo, sang. Halo. Kamu lihat? Kita lawan nama. Belum ah, itu sawah. Mau pisang no? Sawah orang masalah aku nunda. Halo. Kamu sini mana sawah? Kamu bagus sih langsung. Halo. Minum air lagi. Tuh betul. Halo. Lalu sih jadi barang. Halo. Istirahat. Satu kita istirahat. Saya pasal. Sini dulu. Halo. Kemana lagi? Kamu mau kayo? Kali lali. Halo. Berkah kali. Angka kayo apa? Kan lebih nak jadi kau tanda sini balik. Masih pasta. San. Aduh sana gitu. Nih, ya pilih lagi. Tunggu. Mal lanjut kamu. Mau kayo? Saya langsung sih. Mau mantap kayo jadi. Nasi, ni mahas tadi. Di, kita di. Bos tak? Cuman. Halo. Dia mah begini. Full diberkan full mana? Full ni. Desa? Full dia ni. Kusta dia nama. Kusta sana nai. Ekta kete nai. Itu di sini 2 taka. Pang, 50 taka. Hah? 20 taka di 20 taka. 20 taka 2 taka di. जों खुलुमनांसै आरो नै मन्दिर बिसार जों हाबलांनोसै आरो मगेश आर मानसि ओम कृष्ण नमः ओरैबायदि मानसि Ini dia sempat tu. Benar manusia ini lain salinanku. Nah, ini kita mau ndara habis sih. Satu soalnya kamu ini yang ini. Kulum kayo? Kulum. Kulum kamu ini siapa?
नै बेखौ खुलुमखांबाय जों आरो मोनसे दंबावो बे थिंजा कमल मिथिया मार मानसि नै दासो मार मानसि फैदों हो साबा लाबो Habis Saudi lagi siapa ini? और मानसि नै दासो मालाय जेराव बुकिं गोजाथार मोजां मोजां जायगाफ्रा Kebitaannya apa? Kuben जेखायानो गैया माथो Lah, saya Pak. जेखाया जा फिसा थैगोनसोलां साबायखांबायसो मोजां मोनो साबायखांबायसो मोजां मोनो Handsome. Gimana gitu? नोंजों मा दङ फैनाय नै मेलायाव हाबफैबाय जोङो मेलायाव जों दा खुलुमखांनानै फैबाय नै ओरैबायदि मानसि जादों ओइदि Karena apa ini? गाडी माखासे